बा सानदो खेलखौ खालामदो जुखाम गाय गोसो दङबा इनिफ्राय गारि सालाय लोगो लोगो गारि लायनो हायोना हायो खोथा गैखाया बुलेट बुलेटआथ' दसेनो फैयो हाय फ्रेन्ड्स गुड मर्निं टु एभ्रिवान नोंथांमोनखौ चेनेलाव गासैखौबो बरायबावबाय दिनैनि ब्लगा एसे आलादा जागोन बेनो जाहैबाय जुखाम गायनायावहाय माइखौहाय गायजाना गायजाया ओमफ्राय बिगायाव बेसेबां हाजार थांमारो जुखाम गायनायाव दा ओमफ्राय आं फुरा टटेलि हाखौहाय एवहोखाबाय जुखाम गायनायखौहाय दा जुखाम गायनायाव माइया मानो थाखाय जायो बेखौबो खिथागोन आरो मा होदों मा होआखै जुखाम गायनाया बेखौबो खिथागोन माने गोबां डिमान्ड खालामदोंमोन नालाय रायजो राजाफ्रा मानोना एक्चुअलि बर'आव बिराद गायदों देग्लाय जुखामखौहाय नाथाय बिथांमोना बिदि इउटुब चेनेल गैयागोन ओंखायनो शेयार खालामाखै बाट आंथ' फार्स्ट टाइमसो नालाय दा फार्स्ट टाइमखायनो आं जि एसे रोंदों बेखौनो खिथानोसै गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय जायफ्रानोखि सिनियर फार्स्टआवनो इथिं नायदो नोंथांमोना फ्रन्ट साइड केमेराजों एबार दा नै बेयावथ' फुरा जुखाम दंखायोमोन नोंथांमोनाथ' मिथिखादों दा टटेलि हालेवबाय ट्रेक्टर होबाय रटारजों होदों ओमफ्राय सावासै दे बेखौ रायजोफोर नोंथांमोना सोरबा सोरबा सावनांगौ आरो सावनांदों सावासै मानोना बे हासार जागोन नालाय दा रायजोफोर मार्केट लिंकेजआ जोंनियावहाय ओरैबायदि मोजां माने आंनि दा एरियायावहाय आरो माने डाइरेक्ट न'निफ्राय लांफैखायो दा खायसे खायसेयाव मार्केट लिंकेजआ गैया बिनि थाखायनो गायनो हायाखै आरो गायदोंबाबो दाम मोनाखै जानांगौ दा कारेन्टलि जुखामनि दामा 23 थाखा केजि सोलिगासिनो दङ आं फाननायाव 18 थाखामोन देग्लाय बिराद बारायदों अखाया खममोन नालाय दा ओमफ्राय नेक्स्ट बोसोरावबो बिदि जायोबा बिराद लाब जागोन आरो दा बुहुद फैसा बोखांनो हायो आरो बिनिफ्राय बिगायावहाय बेसेबां थाङो बेखौ आं दिनै खिथाजोबसै बेनिफ्राय मा मा होदोंमोन आं जुखामाव बेखौबो खिथागोन आरो माब्ला माब्ला दै होनांगौ बेखौबो खिथागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दानिया रायजोफोर बेवहाय फुरा हालेवखाबाय नालाय बेनिफ्राय खोथियाखौ बावनो फोदों नै दा एसे माइ गायनायाव एसे हारा हुरा थागोन नामा बेखौ कमेन्ट्सआव खिथाहरदो जायफ्रानोखि सिगां गायदोंमोन माइ जुखाम गायनायाव ओमफ्राय मेनलि जुखाम गायनायाव माइआ मानो जायो होनोबा दा बेवहाय बे हायावहाय जेब्लानोखि जुखाम गायनो जोङो फार्स्टआव हालेवग्रोदोंमोन ना सिगांनि ब्लगखौ नोङो नायोबा मिथिगोन फार्स्टनिफ्राय ब्लगखौ नाय प्लेलिस्ट दंखायो जुखाम गायनाय आबाद होननानै दङ बेयाव थांबानो मोनगोन दा फार्स्टआव जेनेबा जोङो हालेवबाय हालेवनानै ओमफ्राय जोङो माने हालेवनानै हाजों लोगोसे मा फार्स्टआव फिनसे हालेवबाय खिन्थु आङो फिनब्रै हालेवदों फार्स्टआव फिनसे हालेवबाय बेनिफ्राय सेकेन्ड हालेवबावबाय बेनिफ्राय थार्डआवहाय आरोबाव माने हालेवबावबाय आरो माने ओमफ्राय लास्टआव हालेवनायनि सिगांबाव माने खनब्रै हालेवदों नालाय खनथाम हालेवखांनानै खनथामावहाय हाजों फुरा मिक्स आप खालामबाय हासारखौ फुरा हासारा जाहैबाय इउरिया होदोंमोन बेनिफ्राय मार्टिसार होदोंमोन बेनिफ्राय DIP ना मा बेखौ होदोंमोन मोनथाम लागायनानै खनसेन सारनानै माने हाजों सारजोब्बाय आरो ओरै सारनानै हायाव मिक्स जाबाय दा मिक्स जाबाय नालाय आरो लास्टनि हालेवनायाव हालेवना होबाय डाइरेक्ट बियो मिक्सार जाबाय हाजों फुरा माने मिक्सार जाबाय आरो ओमफ्राय जेब्ला मिक्सार जाबायना आं हायोबा भिडिअखौ एसे स्क्रिन रेकर्डखौ माने होफादेरगोन बावहाय आरो सिगांनि हालेवनायफोरखौहाय बा माबानायखौहाय गायनायखौहाय ओमफ्राय दा हायाथ' खारसारजोब्बाय नालाय हासारजोंहाय बेनिफ्राय जुखामखौ फोआ दै रायजोफोर फोआ माने बिदि टटेलि बुरजा गायनायखौ फोआ बे जाबाय फुरा माने गायोसो माने ओरै सिन बोनानै जोङो गायदोंमोन आरो दुरुं गोलाव गोलाव बोनानै मानसिफ्रा होदों सोरबा 15 इन्सि होदों डिसटेन्सखौ माने गोजानखौ 15 इन्सि होदों खिन्थु आङो 15.5 एसे बारा होदोंमोनदां खिन्थु ओरैनो 14 होनांगौ आरो खिन्थु 14 होयोबा मोजां बाट आं गोदानखाय माने आइडियाबो खममोन नालाय 15नि एसे बारा होदोंमोन आरो बिनि थाखायनो मा जादों आंनिया एसे गेसें जादों आरो ओरैबायदि जायो डिसटेन्सखौ जुदि बुरजा होयोबा बै जुखाम बेगरखौहाय दाउस्रिफ्रा जायो दै बै समाव दाउस्रिफ्रा जायो बेखायनो खायसे खायसे रज'आ आरो खायसेया रेजें जायो बेखायनो एसे गेसें जायो ओंखायनो हायोबा 14निफ्राय होनांगौ आरो 14 इन्सि होनबाथाय रोजा जाखाबाय ना होमबाथाय मा नोंहा उनावहाय माने फिथाइया रोजा जागोन आरो अके दा बिदिनो जुखामखौहाय माने बुस्थुआ फोआ गायो खिथाबाय टटेलि बे बेसिक जाबाय ओमफ्राय जेब्ला गायखांगोन ना गायखांबाथाय आंना खरसा मायाव बारा थांदों होनबा खरसा नेट बायनांदों फुरा बेयाव बेरा होजोबनांदों मानो होनोबा जोंनियावहाय माने जुखामखौ बारा गायाना माने मेसें बोथोराव आबाद मावा बेखायनो मा मोसौ हगारजोब्बाय नालाय दा उफाय गैया बेराखौ बायनांबाय बेयाव फैसाया आंना बारा थांबाय आरो ओमफ्राय दा जाबाय हमना ला बेराया जाबाय दा बेरा जानाय लोगो लोगो जुखामा जेब्ला 1 फुट जागोन ना गोजौआ होमबाथाय मा एसे गोजौबा माने एसे मा खालामनांगोन जोङो दा नायदो नै जेब्लानोखि 1 फुट जाबाय एसे माने 1 फुटनि एसे गोजौ जाबाथाय
हान्थुसिम जाबाथाय दै नांसिगौलै जुखामनो फार्स्ट दै बियो फार्स्ट दै होनांगोन आरो हान्थुसि जाबाथाय जुखामनो दै होनांसिगोन एसे दैया कम्पालसरि नांगोन बेबायदि खिन्थु जुखामाव डिलिभारि पाइपआ बेजों राननांगौ जायो बेबायदि दिमोल खालामजोबनो हाया हाखौ माने ओरै रानलाय जुखामखौ राननांगौ आरो दैखौहाय अके दा बे हमना ला बेबो जाबाय देन नेक्स्टआव दानिया फैबाय हमना ला जानजिसे जाबाय जानजिसे जाबाथाय मा खालामनांसिगोनलाय दाना हासार सारनांसिगोनलाय हासार दानाखौबो बाय दाना नामा मा दाना मोनथाय आं बावबाय गोसोआव गैला खिन्थु दानाखौ होयो माने बोसोराव माने दानाया गोदान ओंखारबाय थायो दै माने थांनाय बोसोरना बेलेग एबारना बेलेगमोन आरो नेक्स्टना बेलेग जानो हागौ आरो माने कम्पानिया गोदान दिहुनबाय थायो ओंखायनो बे समजों लोगोसे जासिगोन खिन्थु दानाखौहाय जेब्लानाखि जुखामा जानजिसे जाबायना ओमफ्रायथाय माने दानाखौ सारथारनांगोन आरो होमबासो माने जुखामा सोमखोर जाबोगोन आरो बेनिफ्राय आं सारदोंमोन अल इन विन्डार मोननाय दा सर्टकाट खिथानोसै बेसेबां खरस थांदों आंनिया दा फार्स्ट गायजेननायखाय आंना खरसा बारा थांदों खिथाखाबाय आङो बेयाव बेरा बायनांबाय दै मेचिन बायनांबाय डिलिभारि पाइप बायनांबाय कारेन्ट तार बायनांबाय बेयाव आंहा बारा थांदों आरो खिन्थु जुदि नर्मेलि गायोबा जायहा जगार दंखाजोबो बिनिया 7,000निफ्राय 8,000आव कमप्लिट जायो गायजेननायाव आरो ओमफ्राय बै जेब्लानाखि फिथाइ ओंखारगोन बेयाव हाजिराबो नांगौना खानाय फनाय बा मारा होनायखौ लानानै बिगायाव 10,000 आरामसे थांखायो आरो ना बिगायाव 10,000 आरामसे थाङो आरो अके 10,000सो नोङो इनभेस्ट खालामनो हाबाथाय नोंनि जुखामा डेन्जार जागोन आरो अके डेन्जार जागोन बेनिफ्राय प्रडाक्टआ फांसेयाव थसेल' थायोबा बांसिन मोजां जायो अजना बिराद फवासेनि बारा जायो आरो थाइसेयावनो ओमफ्राय जेब्लानाखि फबाथाय ट्रेक्टरजों मारा होदो ट्रेक्टरा बिगायावहाय 600 थाखा लायो आरो जोंनाव दा बेनिसिममोन दिनैनि कन्टेन्टआ लोगोफोर आं हानायसेबांखौ खिथाबाय दा बबेबा माने फिसा खोथाया थालांबाय खारन बुंजोबनो हायासै ओमफ्राय देनांहाय आं खिथाफिनगोन दा सर्टकाट खिथाबाय आरो दा नुबाय दा लोगोफोर जुदि आं दासिम जुखामखौ दोननायमोनबा ओरैबायदि लस जागौमोन गैया खिन्थु बिनि सिगांनो मोनखायो आरो प्रडाक्टखौहाय दा मेन खोथाया मा आंनिया माइ गायग्रा हायाव जुखाम गायदों नालाय ओंखायनो दै फैयो ओमफ्राय बैजोंनो दै दङ बैजों दै लामा दङ ओंखायनो आं थाब दिहुननांदों जुखामखौहाय जेबो नङा गिनांगौ गैया खाफालनि खोथा आं फार्स्टआवनो लस जायासै लाब जाबाय 70% लाब जाबाय आं गाइसमान 11 बिगा गायनायाव 2 लाखसोनि माल फैबाय आरो दा नेक्स्ट लेभेलावहाय आङो फुरा माने 30 बिगासे प्रजेक्ट लागोन फैसाबो इनभेस्ट खालामनांगौ 30 बिगायाव थाङो 2 लाखनि एसे बारा थांगोन आरो गाइसमान जुदि नोङो 2 लाख इनभेस्ट खालामबा 6 लाख 7 लाख फैगोन आरो नेक्स्टआव 30 बिगायाव आरो दा बेनोसैमोन आंबो गोदानसो देग्लायसो फार्स्ट टाइम नेक्स्टआव एसे आइडियाखौ मोनफिनसिगोन माने आइडियाखौ मोनसिनसिगोन आरो नेक्स्टआव दाना गाइसमोन जे जुखाम गायखांबाय ना हालेवबाय नालाय लोगो फैलायबाय माइनि सिजन माने मेसेङाव हाया ओरैनो खालि थायोना बिन्दास गायदो लोगो माइ गायफिनदो दा नै जोंहा लोगो माइयाव लागायलायबाय माने हाया ओरैनो खालि थानो मोना आरो बर'फ्रा दासो रोंहांदों खिन्थु सिगां रोङामोन माबा बांगालफोरनोसो हाखौ होलाबायोमोन आरो जै जुदि बांगाल होबाय ना ओरैबायदि हासार इउज खालामनानै हाया बरबाद जागोन बर'फ्रा बारा हासार होआ मा खबर ओरै दैयाबो नारखोगासिनो बिथाङा जोंहानाव नै मावगासिनो दङ खोथाया जाहैबाय माने आलिखौ खोआ नालाय जुखाम गायोबा ओंखायनो हाग्राया रज'बाय आरो दानथारनांसिगोन ओमफ्राय खोनांसिगोन आच्चा मोनसे खोथा सोंनो आं नोंथ' बिराद माइ गायोना बिगायाव खैमन माइ जायो हमना ला ओरैनो हासार होयोबा 30 मना फैयो 30 मन मा दाम ओमफ्राय हमना ला एभारेजआ मनसेयाव ओरैनो दाथ' नै दा दैज्लाङाव फानोबा 1,900 थाङो बै समाव जेब्ला मेसेङाव ओंखारगोन मेसेङाव होनोबा 7,500 माने 7खौनो लादो दे 7 बिनिफ्राय 30 मन बेसेबां जायो 21,000 मोनगोन माइयाव 21,000 मोनो खरसा बेसेबां थांगोन हमना ला खरसा बिगायाव हमदो नोङो 300 500 थाङो 500 थाङो आरो हानायालाय हानायाव ओरै आराय मन हमदो आराय मन हमोबा 2 1500 थाङो आरो 1500 ओभारअल 2000 खरस टटेल बिगायाव 2000 खरसल' 2000 खरस थाङो बिगायाव बारा थाङा हानाय गायनाय
फुनाय बारा थांगोनदां बारा एसे गाव गावनि सायाव थांसिन बियो 3000खौ लादो 3000खौनो लादो 3000 बिगायाव 3000 लाबाय ओमफ्राय 21000 मोनबाय 21000निफ्राय 3000 माइनास खालामबा हमना ला 18000 थायो 18000 थाहैबाय खिन्थु जुखाम गायोबा बेसेबां थायो मिथिगौ जुखाम गायोबा एसे बारा थायो 40निफ्राय 50000 मोनो बिगायाव खरसा थाङो हमना ला ओमफ्राय 10000 खरसा थाङो 30000 लाब जाबाय होमबा 30000 होमबा माइनिफ्राय 10000 लाब 10000 लाब बेनो आरो जुखाम गायोबा लाबा प्रफिटआ बारा आरो आं खिथाखादोंमोन ना एसे बारा जायो आरो दा माइयावहाय एसे खम थायो आरो खिन्थु माइखौबो गायनांगोन ना नों माइ गायालासे मा खालामनो बोथोर लायै बोथोर गायखानांगोन ना बेनो आरो खोथाया गायनांगोन गासैखौबो खरस थाङो आं बिराद खरस थाङो सानो माइ गायनायाव मावनाय थानांगौ ओरैनो मावग्रा सासे 5000 थांलै बिगायाव 5000खौनो लादो अभारअल हासार थासार होनायजों आरो हानाय मिस्थि जानाय सिंग्रा जानाय गय जानायजों थाङो 5000 आरो जौ लोंग्राफोर हाजिरा लाबाथाय जौ लोंनायावबो थांबाय बेदरजों दा बेनोमोन गाइसमोन दिनैनि ससे भिडिअआ इनफरमेसन भिडिअ जुखामनि आरो जुखाम गायनाय हायाव मानो माइ जायो होनोबा बेहाय बहुतथा हासार होदोंमोन नालाय दा बहुतथा हासार होनायनि थाखाय दा बेवहाय माइआ डेन्जार जागोन नङा होमबा साबिला जायो खाटारनाक माइ जासिगोन माने हासारानो सारखानाय जाबाय नालाय माथि सास होनाय जाखाबायना इयाव माथि सास DIP ना DPR आं गोसोआव गैला बावबाय थायो आङो गोदानसोना आंबो होखादों बेखौबो ओमफ्राय दा औ खिन्थु बिराद एन्जर जायोलै बे जुखाम गायबाथाय मानो होनबा बिसोरो आजादि थानो मोनोमोन नालाय 6 मासखौहाय जुखाम गायोबा 5 मासनिफ्राय 6 मासनि गेजेराव मोनो दै रायजोफोर माने हमना ला आंथ' डिसेम्बरावसो गायदोंमोन डिसेम्बराव गायनाया बिराद लेट खिन्थु नोङो अक्ट'बर नभेम्बराव गायनो हाबा डेन्जार दाम मोनगोन 26 थाखा केजि मोनगोन नोङो 26 कुइन्टेल होमबा 15निफ्राय 17-18 कुइन्टेल खालामनो हायो बिगायाव जुदि मोजां जोथोन लायोबा फेसिलिटिसखौ होनो हायोबा आरो होमबा सानदो केलखौ खालामदो जुखाम गाय गोसो दङबा इनिफ्राय गारि सालाय लोगो लोगो गारि लायनो हायोना हायो खोथा गैखाया बुलेट बुलेटआथ' दसेनो फैयो